आरो आं जि नुदों आंनि केन्द्रआवबो आरो गुबुन गुबुनाव दासिमहालागै माने आंनि केन्द्रआवथ' 80-20 80% BPFनि आरो 20%आ गुबुन गुबुन दलाव दङ दा जों नुनो मोन्दों जे बिटिसि बाकिया नैबे UPPL सरकारनि प्रति जि अनास्था माने गोसोआव साननानै लाबाय बिसोरनि सायाव बिसासानो गोमाबाय जे आगोलाव 2020 सनाव जेरैहाय गोदै खोथा बुंदोंमोन बहुत मावगोन बहुत जागोन खोथा बुंदोंमोन प्रतिश्रुति होदोंमन जेबो मावाखिसै ओरैबायदि मावाखिसै 4 बोसोराव सासेबो चौकीदार साख्रिबो होआखिसै जायनि थाखाय दिनै लेखा फरायनाय कलेज स्टुडेन्टस इउनिभार्सिटि स्टुडेन्टसफ्रा फ्रास्ट्रेसन फैदों जे बेबायदि दल जाय दला जोंनो माने LP स्कुलनि मास्टारबो साख्रि होनो हायाखिसै चौकीदार साख्रिबो होनो हायाखिसै बे दलखौ पावाराव दोननांगौब्ला मा जागोन बेनि थाखाय गासिबो यांस्टार्सफ्रा UPPLखौ गारनानै BPFआव फैनानै दा भट होनो थाखाय रेडि जादों रायजो राजाफोरनो जेरैबायदि बहुद माने होगोन मावगोन होननानै बुंदोंमोन जेबो मावाखिसै बरन्स इभिक्सन खालामनायखौ नुबाय जि न' बानायदों बेखौ दाबो बे 4 बोसोरावबो कमप्लिट खालामाखिसै थाखाल' लाङो बेफोर कमप्लेन खालामजोबदों रायजो राजाफ्रा आरो बेनि थाखाय UPPLखौ मुगैबाय बिसोरनो भट होआ गासैबो दांगलावनो होगोन बेसेबां मार्जिनखौ एक्जाक्टलि बुंनाया बे थिग जानाय नङा खिन्थु 70-30 70% BPFआ मोनगोन 30%खौ गुबुन गुबुन दोलोफ्रा रानना लागोन नोंथांनो मानि थाखाय रायजो राजाफ्रा बेनो जोबोद मोजां कुइसन बियो जे BPFनो मानो भट होगोन BPFनि सायाव ओरैबायदि आसा खालामनानै दङ रायजो राजाफ्रा प्रत्येक जाति गस्थिया आरो भरोसा खालामनानै दङ जे मानि आसा जे गाव गावनि ओनसोलाव जौगानायनि सोरनावबा दालां नांगौ सोरनावबा हस्पिटाल नांगौ सोरनावबा स्कुल नांगौ बे बुस्थुखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालामनो हादों कि 15 बोसोर सासन खालाव हाग्रामानि दारैसो बेवहाय जि जादों गोदान दानि सरकारनि दारै जेबो जायाखै गतिके हाग्रामायावल' सासे मानसि BPFआल' मोनसे दल जायनि दारै जोंनि जायगायाव जों इउनियनखौ लुबैयो मोनफ्रोमबो जाति गस्थिया आसा खालामदों जे सोर दोलोनि दारै सोर नेतानि दारै गावसोरनि जातीय समस्या समाधान जागोन दा बयबो सिन्था खालामनानै नुबाय गुबुन दोलोनि दारै नङा BPFनि दारैसो राजबंशीफोरनि इस्युआ समाधान जागोन आदिबासीफोरनि समस्या इस्यु समाधान जागोन नोङो ST करननि खोथाखौनो बुं नोङो डि भटारनि खोथाखौनो बुङो आरो हा हुनि खोथाखौनो बुङो बे BPFनि दारैसो समाधान जागोन होननानै दिनै रायजो राजाफ्रा बयबो बिसासाव फैदों आरो बेखायनो BPF दोलोनो भट होनो थाखाय ओंखारदों नोंथांनि गेजेराव सोर जुस थागोन रावबो जुस गैया नोंसोरो रिपर्टार जायगानिनो नोंथांमोना गासिबो गामि हाबजोबखाबाय नोंसोर नुखाबाय नोंसोर खोथाखौल'सो बुङाखै जे बेवहाय जुस गैया BPFनि दारैहाय UPPLआ खुनु फेक्टरानो गैया बिथांमोननो रावबो भट होआ खालि BJPनि सायाव सोनारनानै देरहानायनि मोनसे सिमां नुदोंमोन दा BJPआबो हाख'वाखसै बाहेरानिफ्राय हेलिकप्टार लायै जेसेबां हाबदों मानसियानो जाया जोंनि सोरबा MCLAया जुदि बहाबा थाङो बाहाय 2000 जन मानसि जायो बिसोरनि केबिनेट मन्थ्रिया हेलिकप्टार लानानै जेब्ला थाङो 500 जनबो जाया बे पार्टिखौ नुनानै बयबो गिख्रांजोबखाबाय BJPआनो जाथों UPPLआनो जाथों नेताफ्रा दा बे नेताफोरनि दारैहाय जोंनाव खुनु समस्या समाधान जाया बेखौ रायजोफ्रा मिथिगौ बे नेताफ्रा फैनानै गोदै खोथा बुंगोन आरो BTCनि फैसा जाख'नानै थांगोन नैबेनि थाखाय BTC बाखिया बोराबबाय आरो हाग्रामा महिलारिखौनो खमथायाव नांगौ BPFखौनो जोंनो नांफिनगौ होननानै भट होगोन इन्डियानि बिसोरो जयन्त दिवसआव बुंदोंदि नोंथांखौ 30% भट मोनगोन होननानै नोंथाङा मा बुंगोन 30 माने 30% बे उल्था नोंथांमोना बयबो मिथिगौ गामियाव थां टाउनाव थां हौवाफोरनाव सों हिन्जावफोरनाव सोङो आदिबासीनाव सों नोङो गुरखाफोरनाव सों बा ख्रिस्टाननाव सोङो नोङो हिन्दुनाव सों मुस्लिमाव सों बयबो बुंगोन नांगोल गतिके जयन्त महिलारिया जि आसा खालामदों बेना एसेसमेन्टआनो भुल बिथांनो रावबो भट होआ UPPLनि जिखिनि थाखायाव उन्दुनाय एबा थाखा राननाय बेयो मोनसे बेथ' अत्यन्त गाज्रि बिराद गाज्रि बियो डेफिनेटलि गोग्लैगोन सोरनि फैसा रायजो राजाया मानो गाज्रि मोना जानो बयबो मुगैदों दिनै नोङो माबायाव नाय बेसेबां माने कमेन्ट होनानै हरदों बिसोरनि बे खामानिखौ सासे हिन्जावा थाखा नुनानै बे रोखोम माने फैसा सायाव उन्दुलायनाय सेंग्राफ्रा फैसा सायाव उन्दुलायनाय सोरबा चेयारमेना फैसा सायाव उन्दुलाय सोरनि फैसा बेलाय बेथ' बिसोरो फाथो फाननानै मोननाय फैसा नङाना बिसोरथ' साख्रिबो मावा बिसोरथ' कन्ट्रेक्टरबो नङा बहा मोनदों फैसाखौलाय बे जाहैबाय BTCनि फैसाखौ बिसोरो खायदायै बायदायै लुथिदों आरो बे लुथिनानै गावनि गारि घोड़ा न' बां लुनायाव बेबहार खालामदों आरो माखासेखौ दा भट बायनो थाखाय गामि 500 थाखा राननायनि सिमां नुदोंमोन जोङो गोबांखौ हमबाय प्रशासना जुदि हमोमोन बहुत UPPLनि
मावथिफोरखौ हमनानै जेलाव सोनो हायोमोन। नैथि पजिशनाव सोर थागोन नोंथांनि नैथि पजिशन थार्ड पजिशन आं बेफोरखौ एसेस खालामाखै जोङो देरहागोन 70% भट लानानै। गर्जन मोसाहारिया बुंदोंदि BPF थगायनायनि थाखाय एबार भट मोननाय नङा होनदों। BPF थगायनाय BPF माखौ थगायदों बिथाङा जेबो मिन्थिया बियो फरायसाफोरखौ थगायदों। दा जे सुपार 50 होनदों बे सुपार 50आ प्रमद बर' बानायाखै UPPL बानायाखै नोंथांमोनहा मोजाङै बेखौ हगारनानै हो खाम्फा बरगयारि बानायदों हाग्रामा महिलारिनि दिनाव 2016 सनावनो आङो 25 जन मेधाबि छात्र छात्रिफोरखौ सेनियर IAS सेनियर IPS फोरनि दारैहाय सिलेक्शन खालामनानै दिल्लीयाव आङो UPSC कचिंनि थाखाय फाथायदों आरो बेनि थाखाय जोङो सासेयाव 3 लाख इनभेस्ट खालायोमोन। बेनि उनावहाय जोङो जायफ्रा मेट्रिकआव 75 to 85 मार्क्स लादों बिसोरनो जोङो 10,000 करि स्कलारशिप होदोंमोन। 85 एन्ड एबाभ मोननायफोरनो 15,000 जोङो स्कलारशिप होदों। PhD खालामनाय NIT खालामनाय स्टुडेन्टसफोरनो जोङो 1 लाख फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों। IIM खालामनाय IIT खालामनाय मेडिकेल फरायनाय बिसोरनो जोङो 2 लाख फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों। जायहा मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव स्टेन्ड खालामदों बिसोरनोबो जोङो 3 लाख जोङो फाइनान्सियेल एसिस्टेन्स होदों। बेफोर खामानिखौ गासिबो जों खालामबोजोबदों। दा बिथांमोनहा 25 नि जायगायाव 50 जन खालामदों मोजां खोथा खिन्थु बेखौनो नामाकरन होनानै सुपार 50 गावसोरसो खालामदों जों खालामाखै होननानै बुंदों। रायजो राजाफोरनि सिगाङाव जेसेबांखि बुङा मानो इन्टेलेक्सुयेल्सफ्रा गासैबो मिन्थिजोबगौ जे बे खामानिखौ खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलारिनि दिनावनो खालामदों।